खुलुमबाय बे समाव दङ बडलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ आं खोमथागोरा गयारि। खुलुमबाय बे समाव बडलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ आं मिथिका नार्जारि। दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ। गुवाहाटी मुलुगसोलोंसालिनि पोस्ट ग्रेजुएट एन्ट्रेन्स आनजादा 10 निफ्राय 12 जुलाइनि गेजेराव खुंजागोन। गुवाहाटीनि हाथिगावआव साब्रै आयेन बेरेखा हाबफैनाय आफगान नोगोरारिफोरखौ खादों। नुमलीगड़आव जुनार सावस्रि फाहामथायनि बादा खुंदों। कक्राझाराव फेग्रा मुवा बाहायनायनि सायाव सांग्रांथियारि हाबाफारि खुंदों। उरिष्यानि कटक रेलवे स्टेशनाव सासे लाइमोना गावखौनो फोथैनानै लादों। भारतारि रैखाथि बिफाननिफ्राय आजिरा मोननाय दुलाल बर'खौ बरायनायजों मान बावदों गामिनि रायजो राजाफ्रा। फैगौ सानथामाव सा सानजा भारतनि गोबां जायगायाव अखा हागोननि इंगित होदों बोथोर बिगियान बिफाना। गोदान उदखारि दोलोखौ आसाम पुलिसा फोजोबस्रांदों। 60 लाइमोनफोरा गावसोरखौनो पुलिसनो गथायदों। बागानपारायाव बियाब थाखोनि बडलेण्ड CEM काप 2025। गुवाहाटीआव कचिं सेन्टारनि गाहाया गावखौनो फोथैनानै लादों। एबसुआ मसलपुर कालचारेल कमप्लेक्सआव लाइमोन जथुम एबा इयुथ कनक्लेव खुंदों। दानिया फैदिनि आबुं रादाबाव। गुवाहाटी मुलुगसोलोंसालिया सोलोंथायारि बोसोर 2025 मायथाइनि पोस्ट ग्रेजुएट एन्ट्रेन्स आनजादनि थाखाय आर'जलाइ फोसावदों। गुवाहाटी मुलुगसोलोंसालिनि मावख'आरि नेहाथारिनि फोसावनाय बायदिब्ला मुलुगसोलोंसालिनि 2025-2026 मायथाइनि सोलोंथायारि बोसोरनि एडमिसननि थाखाय पोस्ट ग्रेजुएट एन्ट्रेन्स आनजादा जुलाइ दाननि 10, 11 आरो 12 खालारखालि खुंजागोन। बेनि थाखाय गुवाहाटी मुलुगसोलोंसालि आरो बेजों गनायथि होजानाय फरायसालिमाफोर आरो फसंथानफोरनि गेजेरजों गासै आसाम आरो गुबुन गुबुन सा सानजा रायजोफोराव थानाय गासै मोन 20 मुंख'जानाय मिरुफोराव खुंजागोन। बेनि थाखाय मुलुगसोलोंसालिया अनलाइन आर'जलाइनि थाखाय पर्टेलखौ जागायनाय जाबाय, जायखौ गुवाहाटी मुलुगसोलोंसालिनि मावख'आरि वेबसाइट www.guwahati.ac.in आरो स्मार्ट पर्टेल मोन्नैनि गेजेरजों मोननो हागोन। गुवाहाटीनि हाथिगाव पुलिसा भारताव आयेन बेरेखायै हाबफैनायनि थाखाय साब्रै आफगान नोगोरारिखौ खादों। हमजानाय आफगान नोगोरारिफोरखौ हाथिगावनि लिटिल फ्लावर स्कुलनि साखाथियाव गंसे भारा न'आव सिग्रोमनाय समाव हमनो हादोंमोन। हमजानाय सुबुंफोरखौ अमन खान, रिजन खान, जुसुफ जाहिद आरो आसिफ राना होननानै सिनायथिनाय जादों। पुलिसनि सुलुङाव फोरमायथिनाय बायदिब्ला हमजानाय साब्रैबो 2015 मायथाइनिफ्रायनो आसामाव थाबोगासिनो दंमोन, जेराव हादोराव थानो थाखाय गनायथि होनाय जेबो रोखोमनि आयेन गोनां फोरमानलाइफोर गैयामोन। सिग्रोमनाय समाव पुलिसा बिसोरनिफ्राय गोबां सन्देह गोनां फोरमानलाइफोर मोनदोंमोन। गिबि नायबिजिरनायनि गेजेरजों साब्रै आफगान नोगोरारिफोरा गुवाहाटीआव मोनसे गनायथि गैयै रां दाहार हरनायनि फालांगि खालामगासिनो दंमोन। बे समाव हाथिगाव पुलिस थानायाव केस नं 112/25 नि सिङाव मोनसे केस रेजिस्टार खालामनानै जाथावनायै हमजानाय साब्रै आफगान नोगोरारिफोरजों सोमोन्दो थानायफोरखौ ट्रेक खालामनो थाखाय आरोबाव नायबिजिरनाया सोलिगासिनो दं होननानै पुलिस सुलुङाव फोरमायदों। नुमलीगड़आव जुनार सावस्रि फाहामथायनि बादा खुंदों। ICAR-IGFRI नि नायगिदिंनायाव नुमलीगड़नि धदां गामियाव मोनसे सांग्रांथि आरो जुनार सावस्रि बादा खुंनाय जादोंमोन। बे हाबाफारिनि गुदि थांखिया जानो हाथाव दैबानाजों सोमोन्दो गोनां जेंनाफोरखौ होबथाग्रा सावस्रि जोथोन होनाय आरो जिब जुनार सामलायनायनि सायाव सांग्रांथि लाबोनायमोन। मख'नो गोनांदि जुनार सावस्रि फाहामथाय बादानि समाव मोसौ, मैसो, दाउ आरो सैमाजों लोगोसे मा 800सो जुनारफोरा सावस्रि सिबिथायफोर होग्रा रोंग'साफोरनि सिबिथाय मोनदोंमोन। बे हाबाफारिया ओनसोलनि बयजोंबो मान होजानाय दावगालु आबादारि मृदुल सयखियानि सामलायनायाव जादोंमोन। बे हाबाफारियाव KVK गलाघाटनि गोबां मख'जाथाव मावख'गिरिफोर आरो रोंग'साफोर, गागि बिगियानगिरि आरो गाहाय डक्टर मधुस्मिता कटारी, डक्टर वेदान्ता पाठक, जुनार फाहामथाय मावख'गिरि डक्टर रिसा बरखाखति,
SBT, बरथिंगिया आरो गलाघाटनि जुनार फाहामथाय आरो जिब जुनार फिसिनाय बिफाननि फिल्ड एसिस्टेन्ट राजदीप खातनियार मोनहाबो बे हाबाफारियाव बाहागो लादोंमोन। क'क्राझारनि UN एकाडेमियाव फेग्रा मुवा बाहायनायनि सायाव मोनसे सांग्रांथियारि हाबाफारि खुंनाय जादोंमोन, जेराव थाखो 9 आरो 10 थाखोनि गासै सा 200 फरायसाफोरा मैखोमै बाहागो लादोंमोन। बे हाबाफारिया लाइमोन सुबुंफोरखौ फेग्रा मुवा बाहायनायनि फारसे गोजानाव थानो आरो लाइमोनफोरनि गेजेराव फेग्रा मुवा गैयालासे जिउ खुंनायखौ थुलुंगा होनायानो हाबाफारिफोरनि बाहागोमोन। बे हाबाफारियाव क'क्राझार केन्सार देहाफाहामसालिनि डक्टर वासिम आख्तार बारी, KMCH नि क्लिनिकेल साइकोलजिस्ट उदांस्रि बसुमतारी आरो क'क्राझारनि बड'लेण्ड कमिउनिटि काउन्सेलिं सेन्टारनि हाबाफारि मावख'गिरि गार्गि मुसाहारिजों लोगोसेनो गोबां मानगोनां सुबुंफोरा बे हाबाफारियाव बाहागो लादोंमोन। बे हाबाफारियाव सोलोंथायारि जाफुंसारनाय, गोसोआरि सावस्रि आरो गावारि जौगानायाव बेनि गाज्रि गोहोमनि फेग्रा मुवा सोबनायनि गेजेरजों गोसोआरि, देहायारि आरो समाजारि गोहोमफोरनि सायाव सावरायनाय जादोंमोन। इन्टारेक्टिभ सावरायनायनि गेजेरजों रोंग'साफोरा फरायसाफोरखौ सावस्रिगोनां मोगा-मोगि आदबफोरखौ नाजावनो आरो फेग्रा मुवाफोरखौ होबथानो थाखाय थुलुंगा होदोंमोन। लोगोसेनो निसा जानाय खहानिफ्राय बारग'नो थाखायबो मावख'आरि आदबफोरखौ रानलायनाय जादोंमोन। मख'नो गोनांदि बे हाबाफारिया मोनसे गोसो बोनो हानाय सोंलु आरो सोंलु जथुमजों जोबदोंमोन, जेराव फरायसाफोरा गावसोरनि सानस्रि, सोंलुफोर आरो गावारि रिफ्लेक्सनफोरखौ बुंदोंमोन। आसामनि सुतिया पुलिस थानानि सिङाव थानाय समर दलानि गामिनि थागिरि दीप सेत्री 29 बोसोरा उरिष्यानि कटक रेलवे स्टेशनाव गावखौनो फोथैनानै लादों। मिथिनो हानाय बायदिब्ला सेंग्राया खारबाय थानाय ट्रेननि सिगाङाव बाज्रुमनानै गावनि जिउखौ फोजोबनानै लादोंमोन। सुलुङाव फोरमायथिनाय बायदिब्ला दीपआ बेंगालरनि मोनसे गावारि कम्पानियाव खामानि मावोमोन, जाय आसामनि न'फारसे फैफिनगासिनो दङमोन। रिपर्ट बायदिब्ला 19 जुनाव बेंगालरनिफ्राय ओंखारदोंमोन आरो 20 जुनाव कटक सौहैदोंमोन। बे दावबायनाय समसिम गावनि नखरजों सोमोन्दोआव दङमोन दीपआ। बे जाथायनि बागै नखरनि सोद्रोमाफोरा फोरमायथिनाय बायदिब्ला जोबथा फन कलफोराव दीपखौ गिनाय आरो जिंगासिनाय मोनदांदोंमोन, जायनि जाहोनाव नखरनि सोद्रोमाफोरा कटकनि रेलवे बिबानगिरिफोरजों सोमोन्दो लाखिनो आरो नागिरनायाव हेफाजाब होनो नाजादोंमोन। नाथाय रेलवे रैखाथि हान्जा एबा RPFआ राहा लानायनि सिगांनो दीप सेत्रीया उरिष्यानि कटक रेलवे स्टेशनाव गावखौनो फोथैनानै लाबायमोन। थांनाय 2000 मायथाइनिफ्राय 2025 मायथाइसिम भारतारि रौनिया रैखाथि बिफानाव खामानि मावनानै 31 मे 2025 खालाराव आजिरा मोननाय दुलाल बर'खौ बरायनानै मान बावदों गामिनि रायजो राजाफ्रा। उदालगुरि जिल्ला टंला साहा बताकुसि गामिनि थागिरि रुंसारि बाथिराम बर' आरो जुनु बर'नि फिसाज्ला दुलाल बर'आ थांनाय गोलाव समाव भारतनि रैखाथि बिफान इन्डियान आर्मियाव खामानि मावनानै 31 मे 2025 खालाराव आजिरा मोनदोंमोन। दुलाल बर'आ गोलाव सम भारत हादरनि रैखाथि हान्जा इन्डियान आर्मियाव साख्रि मावनानै हादोरनि आरो गामिनि थाखाय गोबां बिहोमा होबोबाय, जायखौ लानानै बिथां दुलाल बर'खौ साहा बताकुसि गामिनि रायजो राजाफ्रा बरायनानै मान बावदों। मख'नो गोनांदि टंला साहा बताकुसि गामियाव गासै 10 भारतनि गुबुन गुबुन रौनिया हान्जा रैखाथि बिफानाव खामानि मावनाय जवान दंमोन। दासिम दुलाल बर'जों गासै 4 जवाना आजिरा लाबाय। गामिनि आफादगिरि लबेन बर', नेहाथारि राभा बर', लेङाइ नेहाथारि दैमालु बर', बोसोनगिरि मंगलसिं बर', दुर्गा बर', सोरांसार बर' आरो गामिनि गोबां दैदेनगिरिफोरा रायजो राजानि हेफाजाबजों दिनै रबिबार बारायाव सानसेनि हाबाफारिजों टंला साहा बताकुसि गामिनि रायजो राजा गथ' गथाय बयबो ओंखारनानै आजिरा मोननाय दुलाल बर'खौ बरायनानै बिथांनि मुङै बाथौनि खाथियाव आर'ज खालामो आरो बरायो। फैगौ सानथामाव सा-सानजा भारतनि गोबां जायगायाव अखा हागोननि सांग्रांथि होदों भारतारि बोथोर बिगियान बिफाना। सनिबाराव अरेन्ज एलार्ट फोसावनानै बिफानारि बिबानगिरिफोरखौ फैगौ सानथामनि गेजेराव सा-सानजा रायजोआव जाथावना खैफोदनि थाखाय थियारि थानो सांग्रांथि होदों। बोथोर बिगियान मावख'गिरिफोरा बुंदों दि मौसुमि बारनि मोनसे गोदान दालाइया दिल्ली आरो सा-सानजा मोन्नैनिबो फारसे खेबसेयैनो दावगालांगासिनो दङ।
IMDनि गोबां खैफोद गोनां सांग्रांथि खारिनि बायदिब्ला बे समाव सा सानजा रायजोआव जोबोद रोजा अखा हानायनि आसा दङ। IMDनि फोसाव बिजोङाव फैगौ सानथामाव सा सानजायाव जोबोद रोजा अखा हागोननि मिजिंथिनायखौ थि खालामनाय जादों। बेनि उनाव उननि सानब्रैयाव गोबां अखा हागोन। मोनसे बाहागोखौ दिल्ली फारसे बिथोन होनाय जादों। फारसेथिं गुबुन मोनसे दालाइया सा सानजा भारतनि फारसे दावगालांगासिनो दङ। IMDनि ओनसोलारि बोथोर बिगियान मिरुनि गाहाय KN महाना सनिबारखालि बे खौरांखौ मिथिहोदों। DHT मुङै गोदानै उदखारि दोलो बानायनो नाजानाय गासै 60 लाइमोनफोरा गावसोरखौ कार्बि आंलं पुलिसनो गथायनानै होबाय। मिन्थिनो हानाय बादिब्ला ओनसोलनि गोजोन आरो जौगानायनि थाखाय आसाम सोरखारनि थांखिफोरखौ नोजोर होना बे अपारेसनखौ खालामदोंमोन। गावसोरखौनो पुलिसनो गथायना होनाय समाव बिसोरो माखासे दोनथुमनाय हाथियार जेरै गंसे AK राइफल्स, गंथाम पिस्तल, गंसे सिंगेल बेरेल शटगान, थरसे ग्रेनेड आरो बायदि रोखोमनि गोबां गुलि बारुदफोरखौ गथायनानै होफादोंमोन। गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि गोजोन आरो दावबायनायनि गेजेरजों कार्बि आंलं पलआ आउटरीचजों लोगोसे सोदै अपारेसनखौ खालामनायाव फिथाय महरै 60 उदखारिफोरा गावसोरजों लोगोसे गोबां बिबांनि हाथियारफोरखौ पुलिसनो गथायदोंमोन होननानै बुंबावदों। बिटिआर हालामनि गेलेमु बिथिंखौ जौगाखांहोनाय थांखिजों आथिखालाव बिटिआर हालामनि मोनफ्रोमबो बियाबावनो बड'लेण्डनि CEM काप 2025नि जोलुर बादायलायनाया सोलिगासिनो दङ। थिग बेबायदिनो VSDC थाखोनि जोलुर बादायलायनाया जोबनायनि उनाव दायो बियाब थाखोनि जोलुर बादायलायनाया सोलिगासिनो। दिनै बाक्सा जिल्लानि 25 नं बागानपारा बियाबाव बियाब थाखोनि बड'लेण्डनि CEM काप 2025 जोलुर बादायलायनायखौ BTC हायुङारि गावखुंथायनि बुंथिगिरि काथिराम बर'आ बेखेवनानै होयो। बे हाबाफारियाव बाहागो लानानै बड'फा UN ब्रह्म सुपार 50 बिथांखिनि गेजेरजों मोजां फिथाइखौ मोननो हादों होननानै बुंथियो बुंथिगिरि काथिराम बर'आ। गुवाहाटीनि दक्षिणगावआव सोमोनांथावै सासे लाइमोना गावखौनो जिउ फोजोबनानै लादों। जिउ गोमानाय सुबुंखौ लखिमपुर जिल्लानि थागिरि पवन हाजरिका 27 बोसोर होननानै सिनायथिदों। मिन्थिनो हानाय बादिब्ला पवना सोहोरनि गंसे प्राइभेट सोलोंथाइ फसंथान एफिनिटी क्लासेसनि मेनेजिं डिरेक्टर महरै खामानि मावोमोन। पवना गोबाव समनिफ्रायनो गोसोआरि बेरामजों भुगिनांनायनि जाहोनाव बे हाबाखौ मावदों होननानै गिबि रिपर्ट बायदियै फोरमायदों। बबेखानि भगदत्तपुर पुलिस थानानि मोनसे हानजाया जाथायसालियाव नुजाथि हैनानै बे जाथायनि सायाव गोख्रोङै नायबिजिरनाय जायो। नायबिजिरनाय बायदियै बे जाथायनि सोमोन्दो गोनां अंकित आगरवाला मुंनि सासे लाइमोनखौ सोंथि खालामनो थाखाय पुलिसआ हमनानै लांनाय जादों। अंकितआ पवनखौ गोबाव समनिफ्रायनो सोलिबाय थानाय गोसोआरि दुखु होनो हागौ जायनि जाहोनाव पवना गावनि जिउखौ फोजोबनानै लादों होननानै सन्देह खालामनाय जादों। जाथायसालिनिफ्राय पुलिसआ पवननि गांसे सुइसाइड नटबो मोनदोंमोन जेराव 60 लाख रांनि लेनदेन थानायखौ मुंख'नाय दंमोन। आथिखालाव पुलिसआ बे जाथायनि सायाव गोख्रों नायबिजिरनायजों लोगोसेनो जाथायनि गुबै थांखिखौ रोखा खालामनो नाजागासिनो दङ। बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा दिनै जिल्लानि आवथायाव थानाय गं 12 फरायसालिमानि दालाइ एबसु इउनियन बडि आरो बस लिस्टनि बिबानगिरि आरो फरायसाफोरखौ लानानै मसलपुर कालचारेल कमप्लेक्सआव लाइमोन जथुम एबा इयुथ कनक्लेभ खुंदों। बे हाबाफारियाव जिल्ला एबसुनि आफादगिरि नन्देश्वर बर'आ मासि लानानै दैदेननाय टीम नार्सारिं आवार रुट्स सार्भिं द नेशन इयुथ एज पिलार्स अफ चेन्ज आयदाखौ बेखेवनानै होयो दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय नेहाथारि खनीन्द्र बसुमतारिया। बे हाबाफारियावनो गाहाय आलासि महरै बाहागो लायो दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर'आ। गाहाय आलासि महरै बाहागो लानानै बिथाङा आथिखालनि थासारि, फरायसालिमा आरो मुलुगसोलोंसालिफोरनि जेंना, फरायसा समनिफ्रायनो हारियाव माहारिबादनि गोनांथि आरो फरायसाफोरनि थाखाय एबसुआ खामानि मावनायनि सायाव गुवारै बिबुंथि लाखिनानै फरायसा आरो बिमा-बिफाफोरनि नुनाय सिमांखौ मोगथाङाव जाफुंहोनो नाजानाय आरो फरायसालिमाफोरनि जेंनाखौ सुस्रांनो नाजानाय थांखिजों एबसुआ फरायसाफोरखौ लानानै लाइमोन जथुमखौ खुंदों होननानै फरायसाफोरनो गुवारै फोरमायथियो।
दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों। गोजोन्थों।